आयौ मालाबा बबे सफैखोंलाय एनिमिफ्रालाय अबावथो Watch out! Watch out! जारला दहाय ओरैनो थैबाय आं जेबो नङा जायखिया थांफिनगासिनो र' जोलाया हेलौ गाइस लक वेलकाम बेक दहायहाय कारेन्ट थांनानै वाइफाइआनो बन्द जाना होबायना स' बेनि थाखायनो बुस्थुआ आंना स्ट्रिमा डाइरेक्ट बन्द एबारबो कारेन्ट थांबायबा एबार डाइरेक्ट बन्द जागोन आं इउपिएसआव सोनो बावबाय दाबो आरोबाव स' नायनोसै बेसेबां गोबाव कारेन्टआ थांलाय फैलाय जायो ओरैनो थांलाय फैलाय जागासिनो दं ओंखायनो एनिमिखौ आहा जै स्ट्रिम होबाय गावनो हाया जायखिजाया लिंगिया गावजाबाय हनै आं बासायनो खारलांगासिनो दङ गावहरबाय था हायोना हाया नायनि जिखुनु खारनायाथ' खारगासिनो दं आङो Please recall me. जाम्बालाय मादार इन्डिया अबेनिफ्राय गावहरदोंब्रा आयै स्मक हाजो गोजौआवसो दंहैयो स्मक दंना गैया अलंबार नोंसोरो स्मकबो लाया बावन्था Kalbu gebolasın ne? İyi ne oğlum bak. मा जाखो मा नुदों Recall माबोरै ग्रोबानो जाबाय ओरै फै एसे रिभाइभ होग्रोबानो जाबाय Thank you. Watch out! Help! सिथोब नुहुरबावबाय मारैबा बेखौ नुहुरबाय Thank you. आयो स्मकबो गैया अबे बालावसो दंब्रा सिलाय डेटखा नामा ओइ मादार इन्डिया ओरै खार Watch out! र' दाखाथ' र' आं थिनगोन र' अबेनिफ्राय गावदों आं नुहुराखै आच्छा खारलाय 1 2 3 गो थैबाय आं बासायबाय फार्स्ट लिड मोनसेल'सै बेनि उनाव गैला अन्था स्मकबो गैया जेबो गैया मोजां गौ खाथियाव फैयो खाथियाव फैयो सेस जना थैसिगोन आं गैला
Makiak international ka Pakistan ka Hindustan. Second rank เอาทางไปเลย Second rank เอาทางไปเลย Hello guys look आंखौबो लाफादोब्रा लाफानो बान टिममेटआ बान साब्रैल' गेलेजायोरा साब्रैनि अनगालाय बेलेगबान गेलेजानायबा बयखौबो बान लाफाजानायमोन साब्रै दंखायोरा जोङो Oh. Rodey, एक second. आब'आ गेलेगोन नामा? आब'आ गेलेगोन? ओइ आब' आयै ओइ आब' फैदो Halo? गेलेगोन नामा आब'? स्ट्रिम होदोंलै नोंथां साबा जानाय बानायदो साबा This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. I got the hawk-eyed medal. Okay, streamer रायजोफोर कारेन्ट थांसन बायोबा बन्द जागोन कारेन्टआ दासो फैदोंमोन थांलाय फैलाय जागासिनो दं बोरमानि गरमाव आयौ अयथासार गरम आरोना थेवबो गेलेबाय थेवबो लिंगा गाननानै हनै Wait. Hi Ada, how are you? Yes, I'm fine bro. Zipzoiti Daimari blocks साबा जानाय बानाय जाबाथ' बानायजोबगोनलै bro. ओमफ्राय दे लाइक होलाय दे स्ट्रिमखौ लाइक होलाय दे guys सानै सानसे हरसे लिंगालाल गरि गपाल गावसिनो बोलो होनसै गरि गपालाव Dear dosto, how are you all? Godan movie album Pwrjwng nama. Enemies ahead. Gwmanaikou bro. र एसे लुचिना लाने I need a weapon. सिलायखौ मोनासै माथो मार जाखो I need a weapon. I need a weapon. Mother India, Pakistan ka Bhutan buru सिलायालाय India ka Hindustan आया लं थं गिदिंनांगासिनो दं आं ओइ गांजिमा Yes, boy. ओइ सिलाय हरलाय
गैया आयु प्रफोरानो सिलाय मोनाखै दाबो जोंफ्रानो सेसलै लंथं बेरायगासिनो दं ये गजब बेइज्जती है यार मिनायानो लांजोबनानै सिलाय गजब ओमफ्राय मानसिया बेइज्जती खारबावो मिनिया लांनानै साला मानसिखौबो दावबायासै एना नङालै बे अ एमि आना गया शॉर्टकट लो हमको मिल गया अभी डीपी अभी पहलेंगे इंसान नहीं शॉटगन नांगौबा लिंगा शॉटगन नांगौ लिंगा नांला मोनबाय आंनो बेस नांगौ दा because we are very close road to 50k oh sure oh माबा my जादों god very nice रास खालामफैबावो बेन्डेज दं लेभेल हेलमेट दं बैयावहाय फारसेटसो नांगौलै फारसिट गैया लोगो में नामा बिसोर फारसिट गैया बेन्डेजबो गैया जेबो गैया गांजेमा Thank you. आंनाव जेबो गैया दे गैया बेन्डेज लाबो हाला बेन्डेजखौ ला लाजोबखाबायबोलै र' दै I am on the way Watch out! एक नम्बर खाथियाव रिबाय दा न'आव थादोंलै रिजार्भ जाफिनदों नङा बेवहाय एनिमियानो मोनफैगोन ना अबेयाव दं एनिमिया अबेयाव दं आंथिं Watch out! आं हाबबाय फैदो आया नै बावनो दङ माकि इन्डार गावदोल' जाखायो Watch out! मानसि हाबफैखो गेजेराव आं फावसायबो बे सिङाव दं बे सिङाव Watch out! बरिया सिङाव लिङा सिङाव Watch out! सोरखौ नांलाय आं हेल्प खालामनो गावबाय सिंनिखौ अलरेडि जाबाय गैला जोबजोब्बाय बागदावलायदोंब्रा आङो Thank you. सिङाव थ्रोहाबदोंमोन आङो जाखायो सिङाव दायो DBS नांगौबा जेनेबा DBS लाग्रा हर आंनो Marked an enemy's death crate. आयो थमसनावबान गुलिबान गैयारा न'आव आहा किल मोनासै न'आव जाखायोना जाखायो ओमफ्राय मेडिसिनबो गैया मिथिबाय आंनाव बेबो जाखायो नामा जाखायो सम सम दे होमबा ओमफ्राय मारै जाखो आंनाव जेबो गैया होद लुथिग्रोदो सिटिनिफ्राय एनिमि फैसिगोन बायदि मोनबाय आं कुछ नहीं है रे अपने पास आया मेडिसिन गैया बेबो जाखायो नामा जाखायो आं मानसिफोरखौ आन्दायलाजोब्बाय आनाया सोर एमिया सोर बे आलदालै आलदा रा एनाया आलदा जिबो बिनानावसो नामा नोंसोरलाय एनालाल गाड़ी एनालाल एमिलाल एमी वे बनता इसरा ओ माय गॉड हमसे तो लूटी लब है तेरे खाना सा सयथिबो मेडिसिनबो मोना
आंनाव फास्केट दङ लादो ओइ गावबायलै सिटिनिफ्राय बेरफ्रुला होजोब्बाय टायारखौ दे बाय फास्केट मोनबाय दासो मोनबाय थांसै बे स्क्वाड हाउसआव सिगांनियाव गारि दंबा सिङाव जा जाम्बा गावजादों आं जाखायोना शटगान दंलायबावोमोन आंनि आखायाव नक खालामनायखौ गावनो हायासै आं आयो खननाया मा खनखोलै सोर जिगिल होनखाबाय शॉप टोकन चलो इमारजेन्सि पिकआप दं आंनाव नांगौ नामा माबायाव दंलै बेयाव एनिमि दं मा होनोमोनलाय सिटियाव आंखौ गावहरदों लूट गैयालै है नांलाया एनिमिजों गावसि जाजोबगोनदा नङाबा गावसि जाजोबबाबो जेबो नङालै जाखायो जाया बिदि जाखायोना चलेन गारि दंना गैया बाइक दङ आंसो सोरबा एसे बैयाव नेबाव थानो हागौ इयाव आंजों गावखौहैनो गोसोबा सोरबा गोसो गुदुं मानसिफ्रा फैदो स्क्वाड हाउसआव गारलायनोसै गारिखौ फै अके गाइस लग आं दा कमेन्ट्स नायसै 1v4 खालामना देखायलाय 50 होगोन आं दानो माइरं हायालै ब्र हाया मारै हानांगौ नोंसोरसो प्र'ब्रा 1v2 खौनो हाया 1v1 बा हले हागोन आया मा जाखो बाइकआ एनिमि फैबाय गोरोंथार साख्रिया गोरोंथार लाफादो बिसोरखौ जाफ्लांनायसो दा नांफ्लाङो दा बिदिया जाफ्लांबाय बिसोरो फै गांजेमा गावलायनो गोसोबा गाखोदो ज' गावलायो एमि आं खबर होगोन रा आं खबर होगोन ना नोंसोरखौ गल' आं खिथु थानानै खबर होबाय थागोन मालाय प्र' गोजालै आंहा 0 किल लाबो एमियानो गोरोंद्राय ओया सोलांबो गेलेफानो रा दे नेक्स्ट मेटचाव साबाबानो लाजायोमोनला गेलेफाजानायमोनरा लावसिन बायदि मोनबायलै आं बाहाय साब्रैल' लाजायोना मा जाखायो ओइ लेफ्ट साइड में बाप रे बाप मरने का नहीं रेस्ट इन पीस बेटिंग जाखो Enemies ahead! जानो Watch out! फट' शांति जाखाबाय माथो नायनो बोरैबो गिजोब्बाय एमिखौ खोमाजोब्बाय एमि लिंगा फैनायखाय गिदोंलै फै गाखोफिनदो गारियाव एसे गिदिंना फैसै गैयाबा थांसै जन मेडिसिन गैया गैयाबो नङा हस्पिटाल साइडजों नायलायजागोन ना हस्पिटालाव थांनो बालायलाङा बेयाव दङाथाय एम्बुलेन्सफोर दंमोन नै एमि दंमोन थानो हागौमोन नाम हाथोबाव लिंगाखौ बुं 1v4 खालामनो 50 होगोन जिखौ खालामनो हाबा 50ल'नि थाखाय 1v4 खालामनांगौ आं लाजिबायलां लाजियोलै बिदि लिंगायालाय खालामखायोना 1v4 खौलाय इजिखा
आं 50 थाखानि वान फुल खालामनांगौ आरो ना फागा माइरं माजों होदों नों स्ट्रिमखौ स्ट्रिम जेम औ पेट बारजों हेक बारजों पेट अ पेट आच्छा Watch out! Watch out! एप होनाया मोजांलै आंनिसो एनड्रइडआ जेबो एपआनो गैया स्ट्रिम होनो बिराद खस्थ' जायो एनड्रइडजोंनो स्ट्रिम होनो हादों नोङो बेसेबां डेन्जार गेले गैला थाबथाबाय माबायदि ड्राइभार बे ड्राइभारा बारा थिग नङालै बे फक'थिया जाबाय ड्राइभार जि होनानै फैबाय नोंलाय दहाय माबा अबावबा माबि लानानै Watch out! फैनायसो बेखायनो थाबथादों इयो फक'थिया ड्राइभार नै बे दाना अफिनाव खारसि Enemies बायदि ahead! Enemies ahead! बै खिथु माबा दंमोन हनै गारि नङाबा माथो Marked a location. Marked a location. आं दाख्लै नुखादों बे गारिखौ गारि दं खिथु दाख्लै जों टुर्नामेन्ट गेलेबानो आं मालाबा आंनाव बिदि सानो मिथिबायना इमारजेन्सि पिकआप दं बेलेग गारि दंखायोलै बे गारि दंखायो लास्ट मेटचाव जानाय बायदि बे गोदान मेटच गेलेबा एखेखौनो लोगो मोनफिनबा हिट जागौमोन मा एखे चलेन माने दा थैबायब्रा जोङो ओमफ्राय नेक्स्ट मेटचाव हाबबाय बेनो बे मेटचावनो फैफिननाय मोनबा गारि सारि गासिबो गालांदों लुट गालांदों मोनफिनजोबलायनायब्रा मोजां जागौमोन ना फक'थिया प्लेयार खोनाखायो I'm really sorry. ड्रिंक्स जेबो गैयालै रेनसन वाइटि मानो दानखो मेसेजखौलाय वाव लड़की को भी गेलेफालायदों माथो दा लड़किया डेन्जारलै प्र'खा आसोला बिनाबो इउटुब चेनेल दं इमि गेमिं ना नोंनिया इमिलाल गेमिं इउटुबाव सार्च खालामदो साबस्क्राइब खालामदो मोननाय नङा दांलै इमि ब्रह्म इमि ब्रह्म लिरबानो मोनगोन औ नै ड्रिंक्स आं लायनोलै आयौ डिबिएस लानो लुगैबाय आं ब्र 4-5 कास्टम दं नामा 4-5 गैया माबायावसो दं 9टा 10टायाव 9टा 10टायाव कास्टम दं ब्र प्राइस फुल 1300 नोंनि जों दैलि होयोना आच्छा 80 रुपीस रेजिस्ट्रेशन फ्री फी ओके ini mentranya berarti drop lu tinti Solen गोबाव जानायनि थाखायनो जि बायो आं एरेंगेल गेलेनो गारि दं गोजौ दाना खारसिरा ड्रपखौ मा फाग्लानि ड्रप बिलाय थांजायालै ड्रपआ जायगाखौनो सोलिया लाजाया ओइ थाबथागोनबो आं लाया एमियास गाव लाबाय थ'लायथ' ड्राइभ ओइ गालांसै थाब फै ओइ गारि फैगौ बिनालै फैबाय फटफटा खारबाय गारिया लादो थ'दो हेड जालांजोब्बाय दे बिसोर खिन्थु लेभेल 3 नि मेदा खावसे गैखाला I got supplies. अमखौ गारबावबायलै I got supplies. ड्राइभ फैदो इमिलाल जिलांजोबखादों बिसोरो आंजों हेडआव नांखादों सानै मानसिनाव
नैबे न'आव लाखिनो हागौ दे ओरैबारै ओइ लाय दङ बेयावनो दं Watch out! सलेन मा गैया फैगोन खिन्थु फैगोन फैगोन होसो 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 हासो ओइ सेस भगबान बेखौ होसो सेसलै थैया दे थैया लाखिदो बे बागेया अबाव थांखोथाय खिथुआव थानो मा खस्थ' होसिगोन बे टपाव दं टपाव नै लेभेल 3 हेलमेट दं बेहा Enemies ahead! नै बागेया ओरै लाखिबाय खिन्थु डिस्टार्ब खालामसिगोन जोंखौ मादार इन्डिया ओपन होता दे बागेया गावनो आयु टेरेसावसो दङ लिंगा मानो प्रटेक्ट होआसै उखुमाव हनै बाला बारजुमदो लिंगा बारजुमदो Come back आयै Impressive. फैला Ano gede? Teresनिखौ मा मोनथियामोन रा आङो Awesome. थैबाय नोंसिना ब्रादारा रोङा गेलेनो लिंगा गावनायखौ नायनोसै साबा गावबाय बिगुरा एमिल साथाम गांजेमा I need सासे attachments. Get in the आंहा car. जिर'सोमोन खोमालै Umlan na mana जागासिनो आङो र' एक सेकेन्ड गारि फैबाय Help! अरे यार थांबाय बिसोर थांबाय AKM6X Linga Hacker Thank you. Corre. The Linga the Hacker DBS wah gangsema grenade dengerin open जाबाय नोंना लिंगा open जाबाय नोंना Pushing strong. I got supplies. Bro आंबो गेलेगौमोन एकस' जन गेलेजानायबासो साला गेमा बयखौबो लेंनानै गेलेजागौमोन टाइम लानानै दायोहाय कास्टम मेट्स होदों नालाय जोङो टुर्नामेन्ट 80 थाखा फैसा होनानै जुदि देरहायोबा 700 थाखा फार्स्ट प्राइजआ ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ बिदिनो 400 ना 500 मोन थार्ड प्राइजबो दङ थार्ड एन्ड फोर्थ प्राइजबो दङ फोर्थसिम आरोना लिंगा जाफैजोब्बाय नै हारसिं लिंगा OP in the chat लिंगा OP Impressive.
Sawadika. Happy now? สวัสดีค่ะ Keep quiet. สวัสดีค่ะสวัสดีค่ะ Enemy dong. Oh my god. Let's go back. My bad, my bad. हिल्ला हिल्ला लिंगा हिल्ला Oh shit. Oh. स्मोक बानायनानै पोजिशन चेन्ज खालाम सानै बै लामानि रिचआव थाहैजागोन नामाथाय दावखोनानै गारि सालायनो Hey. Position is very bad. The location is very bad. थांजानाय नङा बरिया damage. Okay. थाब रिभाइभ आयो सेस आया गाज्रि जायगायाव थाबथाबायलै Shooter. Thank you. हिल्लालाय गांजेमाया बे फायखाना सिङाव थ्रो हाबैदो नङाबा Thank you. फायखाना सिङाव Shooter. ओरैफैलै बे स्मगाला साथामबो फायखाना सिङाव थाजोब नोंसोरो बोरमाफोर फगथियाफोर दरखौ फांनाब्रा दरखौ ओरै खेनांगौ मिथिबाय ग्रेनेड फैबा ओरै फैनो सोरबा गारि होथेबाथाय सेस ए मजा शट Says. Mother India. लिंगा जिजोब्बायदां डेमेज जाजोब्बाय हेलमेटफ्रा गोजा जाजोब्बाय दा स्मोकआ मोनसेल'सै दे बे लामायावनो गारदो ओमफ्राय बै दंफांथिं दावखोदो ओइ रिचथिंखाय खिथुआवबो दंहैयो ओमफ्राय सासे दंहैयो दानो दावखोबा खस्थ' मोनसिगोन नोंसोरो आं स्मक खालामसै दे बेयाव दावखो र' बेयाव माने अबेयाव जना बिथिं नङामोन ना दे थां सासेल' थां र' दाफैथ' माखासे दाफैथ' नै अबेनिफ्राय गावजाखो अबेनिफ्राय गावदों लेफ्टआव न'आव दं होनखाबायना न'आव दं जनाबो डिस्टार्ब गेरायनाय फैबाय सेस रेस्ट इन पीस बबलू को मारते हुए और लिंगा को मारते हुए सेस दे हारसिं थैनोसै आं उन्दुदोबो दुमफ्लानो दंफाङाव बारनानै लेफ्टजों गैलाना जनाव हाबना उन्दुनो थाहैदो आसोल बिन्दासनो औ हनै न'आव दं सिगाङाव हनै लल इस्टर वेस्ट थैनांगौ राइटजोंहाय नाय नोंसोरखौ ओरैजाय मानो खारा आं बेखौ बुजिनो मोनासै मिथिबायना आंबो बेखौ सिम हरनायखौ
रंखादोंमोन नोंसोर बैयाव मानो खारलाङा गौराय मानो खारलाङा बेखौ बुजिनो मोनाखिसै आं Impressive. इनिमिखौ गावनायनि थान्दाल' रंखादोंमोन आं बेखौ सिमाव होनायखौ Impressive. दे आज दिखा दे लड़की का जलवा कुछ नहीं दिखा सकती मैं आधी मरूंगी इधर ही है बंदा लड़की का हलवा दिखाओ नहीं तो गोगोम आंबो गेलेयो गोगोमा फ्रेंकिया अनजा है बाल नोंसोर गोरों गेलेनानै जोंहा किल मोना मा मोना दागावथ' आसो लांखायो नों गैला हालवा जासिगोन दसे न'थिं दावखोदो थैबायसै हरजाला थैयालै हायोब्रा नोङो 1v7 खालामसिगोन नों एबार बावनो साथाम थैबावसिगोनसो नायदोल' दंना गैयाथाय बेवहाय ओमफ्राय दङ ग्लिच जायोलै आंना जानो जननि थाखाय माथा मारिदो गैलान दालां बेवहाय राइट खनाजों हो डेमेजलै बेयो डेमेज साला थरसे हरबावदोल' गेब्रुबाय एबार गैला राइट खनायाव दं बेयो औ नै नुफुबाय आं बै बाथामनि माबाथिं दं बेयो खनायाव बावनो दङ सिनदों नै बुजिबाय डेन्जार नों सेन्स एबाराव थैदो थैया एडिएस लाना खार Impressive. न' दहायबो आं बिदिनो थैयो मजा बासिबावबाय साला खिथुना चलो एबार ट्राइ खालामसै एरेंगेलखौ गेलेथारैखाय बारा माबा गैयालै एक्सपिरियेन्स गैया This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Only लिबिक गेलेयोमोन टुर्नामेन्ट बाल' एरेंगेल ओमफ्राय प्रेक्टिस गैया मा गैया गेलेबाय थायो आरो टुर्नामेन्टखौबो एखमबा देरहायो एखमबा जेनो देरहानो होननानै गेलेखाया आरोना जों प्रेक्टिसनि थाखाय गेलेयो एखमबा गावसिनो थाङो एखमबा केम्प खालामनानै गेलेयो बिदिसो माथो मबाइलालाय गुदुं जाखोब्रा कुलार होबाबो मादार इन्डिया पाकिस्तान Keep quiet. पाकिस्तान एरथारबोरलै माथो चार्जआ जिबायसो आयो साउन्डआ प्रब्लेम जाबाय सेसलै अके साउन्ड प्रब्लेम जायोबा खिथाहर गाइस चार्ज जैब है सो डियर फ्रेंड्स साउन्डआ जुदि प्रब्लेम जायोबा खिथाहरदो एबार ओके नो प्रब्लेम दा चार्ज जैब है So dear friends,
गेम साउन्ड जायाखैबा खिथादे आं टेस्ट खालामगोन स्पट नुबाय आं Enemies ahead. This house. My god, full squad. Okay, sound is no problem. Right now going to charge a gun. But didn't get the gun. Ayo, slow na. Bisire. Malay गावसिगासिनो दं आसलेखौ मोना Okay, Slayman bhai. Now दिखा दे ना खोपड़ी दिखा दे उठिन दं गानि खालाय दासो सिलाय मोनदों आहा गांजेमायाल' गावलाजोब्बाय Very close. Bot'सो हारसिं सोमोन नामा बे एनिमिया माथो टिममेटखौनो बेयाव हारसिंसो फैदोंमोन बां जाखायो बिदिनो चलो जाबायबा दावखोनोसै ना मा होनो Oh my god, I am getting DBS. Right now I am DBS. DBS practice खालामनांगौलै बरिया खादि बेस आमफ्राय आइथिंआवसो गावो शटगान आइथिङाव नामा लानजायावसो गावो लानजायाव गावनो फोनांनो हाया आं Sholen dada Sholen Ami jaiti lagi Rex Sir Rex lay Bro Rex Viper Rex nama Turnamen होनानै pro खौ मोनथिथारबाय टुर्नामेन्ट गोदोर जासिगोन दै रायजोफोर गोदोर जासिगोन जोंना टुर्नामेन्ट गोदोर जासिगोन 10,000 प्राइस फुल ओमफ्राय बेनि उनावहाय जुदि साक्सेस जायोब्ला बिदिनो बारायलांगोन आरो 20,000 30,000 50,000 ट्राइ खालामनोसै जेसे हायो गाड़ी चलो जाइते लग रे इनका टाकते लगबो ना बे गेरेजावनो दासो दंमोन माथो गाड़ी मोनबाय नै इमीवे बनता है आ जाओ ITC डराओ 3x नांगौ नामा सोरनोबा लागे रना आं शपनिफ्राय फैनो र' 1 सेकेन्ड अबाव ग्रजा मोनखो बेलाय बेले वेयरहाउस सप्लाइ वेयरहाउस गाड़ी दुइटा लय शपनिफ्राय फैगौ र' नीचे लगबो गाड़ी दुइटा निम आउ तबाय फाइभ नि मावनांगौलै आंनो
बायनोसां फैसा दं नामा बेखौ आं गारनानै फैबाय वेयरहाउसआव दङमोन ना साप्लाइ वेयरहाउसआव नांला बायबाय आं बाय सलेन हयसे मा नुफैखो सासे हारसिं होलांखाबाय अरजाया दा थैबा बासाया बेखौ हेलौ KM आसाम ब्लक हेलौ ब्र महाबीर बसुमतारी एनिमी गावनायनि खोनालायबायलै के नो एनिमी बंदा चलो ऊपर चलो पहाड़ में एनिमी चलो आजो Let's go! नहीं बोलो स्टॉप काछुरे का ना दावखोनो दावखोबावनांगोन दावखोलांदो दे राइटजों फै Help! Mother India उन्दुना दं Enemies ahead! स्मोक दे ओइ हेकार ना मा जाखो Marked a location. स्मोक दे Marked a दो location. Marked a location. स्मोक Marked a location. होदों मा Marked a जाजोबखो location. फै आं दाउसो दं हनै Enemies ahead. उन्दुनानै दंमोनलै नै Enemies ahead. बावबो बारा दावखोनो घन्टाखौ केस ओइ मारै गावलाला जोबखोथाय एक्सपेक्टेड खालामजाब आंनि निमिखौनो दाउटसो दंबावो बेखौ सोर गावसिबखो साबा गावबाय आं न' खालामनाया 2.4 केडि दे स्केम खालामबाय जोंखौ स्केम टार्नओभार खालामनायाव नुहुरफिनाखैमोन आं बे एनिमिखौ लिंगानि नक सिम्बोला होथेदों अपेनाव उन्दुलाबायनानै दंजोबो सैमाफ्रा बे जिबौनि थाखायनो बायो आं हेलौ आब' हेलौ बिनिफ्राय हेलौ बुंहरबाय आं ओमफ्राय बेजों रायलायनोबा बेबो स्ट्रिम होयो दै इमे वाइटि ना माबा इमे वाइटि थांनानै साबसक्राइब खालाम औ इमे गेमिंलै साबसक्राइब खालामहैस्लाबै दायो ब्लग दायो होगोन बे स्ट्रिम 8टायाव कमेन्ट्सफ्राव लिरहैबानो जाबाय आं सोरांनि माबानिफ्राय फैदों होननानै आं सोरांनि स्ट्रिमनिफ्राय फैदों This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Impressive. Impressive. माबा बायफार थांसिनो दा Impressive. गाखोनो मोनलायबाय केरेक्टारा बांसिन मिथिया आं अके बोरै जाखो जिबाय बोरै जाखो माने जिलायबाय KM आसाम आंखौ लागोन ना लाया जि बुरजा टिममेट दङब्रा टिममेटफोरजोंनो गेलेस्लाबनो मोनलायलाया दुखु मोनलायलायो मालाबा सोलाबलायोबा गेलेगोन दहायबो आं रेन्डमजों गेलेदोंमोन ना बिदिनो सानसेयाव खनसे मालाबा टाइम मोनोबासो ट्राइ खालामगोन आं अके गाइस लक स' दायो सेबारनियाव फैबाय एरेंगेलाव गावलायफेरैखाय आन्दायोलै खालि लिबिकल' गावलायहैयोना जेबो नङा
गावलायनाय मिन्स गावलायनाय एखे enemy within the squad oh my god Watch out, not a problem. थै जोबसिगोन बायदि मोनबाय हाबदो नो मा बिल्डिं मोनसेयाव साथाम Help! नै दाना नादा प्रब्लेम गैया सेस I need a weapon. गैया हासिलायखौनो मोनाखै दाबो घन्टाखौ केस गैया सिलायानो गैयाबो शटगान मोनबाय लामा बारनानै एनिमि गैया नामा लामा बारनानै एनिमि दंलै दे बिथिंबो एनिमि दं दालाय होनखायाखै आं सासे बारबोदों ब्लु हिलिं सान गैया अबेथिं मोनदों Watch out! Watch out! लाइटजोंबो सोरबा हिलिंस दं बेन्डेजेस दं नालाय मोनबा नै राइटआवबो दं Watch out! उनै Enemies ahead! सोरांबाव दं एनिमिया सासे र' नैखौ नेदो दंबा सानै दं सानै र' दासो सिलाय मोनदों आइ खिथुजोंबो फैबाय ओरैबो फैबाय Enemies ahead! Enemies ahead! लावजोबबायलै जों फैथों Help! नो मा गावलायहोदो थै बाल गोजौनिसो गावहरबाय आंखौ सानै नक खालामदोंमोन थै जु अके जिबावबायलै आयै बल्डार आंबो गेलेया दानो जिलायबाय लिंगा गेलेगोना गेलेला ओइ लिंगा गेलेना गेलेला मा जाखो दे कामिं बावनो दं र' ओइ मोजां गेले बिगुर होदो सिरि गेलेखायो फन स्लायरायदों खोमा बाला होनजोबदों खालि जिनायल' माथो जिबायल' थायोलै मारै This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. बे टिममेटफोरनि थाखाय जिनाय जायोलै एखमबा एबार जियालां हारसिं Impressive. दाना ओंखारनो मोना जिहैलायनो बल्डार नेक्स्ट गेम आयदै मेंगुलायबाय माथो गावलायनानै जेब्लानो आं स्ट्रिम होयो अब्ला आं मोजाङै गेलेनो हाया
ओमफ्राय जेब्ला स्ट्रिम होआ अब्ला मोजां गेलेनो हायो मा बेलाय है फाग्लालै अयनाय थगायखायो जेबो नङा एबार चिकेन जागोन अके नैबेनो हिनजावा बेनो गाइसमोन हिनजावा बेनो होसिना हरदो साबसक्राइब खालाम सिलाजोबना हरदो बे एमि गेमिंआनो ओमफ्राय सोरबाफोर टुर्नामेन्ट गेलेयोबा दानो रेजिस्टार खालामहरखादो जोंना स्लटआ क्लस जाहां जागासिनो दं हरनि 9टा 10टायाव One squad. No gun सिलाय मोनदो दे एबार गावनोसै फेन्सखौ बिदि खानाय मेलखौ I got supplies. आंनि दुसमन सिलायसो मोनबाय AM16 जोंबा गावनो रोंखाया आङो Marked a location. साला दस्रा सिलाय मोनबा जिबायमोनलै बे Watch out. सिलाय गैयालै ओइ सासे एनिमि फैफाबाय आं नक खालामनायाव एनिमि फैबाय Watch out. आं रिभाइभ होसिगोन सिलाय गैयालै अबावबा UMP मोनथारदोंमोन आं बैयाव ओमफ्राय नाय गोजौआव नाय UMP नि नों खाथियाव आरो आंनि र' आं एसे लाबायदां नांला किल सोरबा सासेखौ किल मोनबाय Watch out. लामा बारबाय बै हाउसआव फैबाय औ लामा बारबाय बिथिं सासेल' बारदों सासेना बेखौ लानानै थांबाय औ बैयावबो दङ Help. नै ओमफ्राय गावजाखो बाबुआ Impressive. खोहैदो थां Follow me. Hey, Enemies ahead. Marked a location. Mother India. Enemies ahead. सासे जाबाय सिलायाबो साइसबो गैया Enemies ahead. बिथिंनिया गैला थांफिनदो नामा मिन्थिला नाम्बार 10 बेयाव साथाम फैबाय Enemies ahead. Grenade हरबाय गाहायाव दं दे
बिराद ल' Bahila apa berani? Berat lo. गुलि गैला आंनाव Watch out. मादार इण्डिया बे गोजौआव दं Ni Lucina. Eh, itu. गुलि नांगौ पाइपनि गुलि नांगौ पाइपनि Tujuh turun dong. Ya, कब तक बचोगे? गैला ना Impressive. अल डेड ना Machine gun dong. दालाय माने गावसिनो हाबाय रायजोफोर ओमफ्राय बुस्थुआनो गैया आंनाव प्रपार्टियानो I need some properties and all. Larang jauh panasan. सावन में ओलनी बन के मैं तो शमशम नाशू शाबलिया दिन लाटों में मेली चिट्टियाँ बाँचू कोटाई लूट पाबो हमें যাইতে লাগবে চলেন গুলি নিতে লাগবো শপিং এর মধ্যে ফার্স্ট কিডাব এখানে সেন্টার শট নবা যাবে সোল্ড আউট হয়ে যাবে সোল্ড আউট দূরবীন লাইন্স না চলেন হইছে মার কারেन्ट थाङासैलै लाखिलि नो मा होन फरेक्स नांगौसो होनबा दुरबिनानो दंखायो आंनाव फरेक्स आं लागोन दे लासाव स्कोप गैया ओरैनो लस बायलायबाय इन्टार কোথায় যাব ইনটেন বোট এনিমির কাছে এনিমির মধ্যে লইতে যাবে এনিমির কাছে নিতে যাবেন লইয়া যান আমার বাড়াই লইতে দেন দরছে আবনা না মামা না ও গেদা আবর নাম তো কি দির নাম তো কি ওডি আছে গিডি उई दावराव आन्टीफ्राबो रायलायोरा लेंहरबाथाय गेदि एटा कोन नोंनि नामनोलै सोंगासिनो दं खिथाद' आच्छा आंनि चेनेलनि नाम नांगौ ना आंनि नाम नांगौ मानसिनि नाम आच्छा इमि ब्रह्म नामा अरिजिनेलाव बेनो मार औ आच्छा माथो सानदों आंलाय ओरैनो डुप्लिकेटसो नंदों Watch out! ओइ एनिमि खिथुआव दङ आं लाखिबाय दे खिथुजों दं दे होनखाबाय आं खिथुजों दं रायदों दं
बेरायनो प्लान्स दं बेरायनो प्लान्स दं दहाय क्रिएट बानायला जोबनाय बावनो दै खेला मोजां प्लेयार दं Help! नै अन्थाइ लागायजाखो Watch out! नै आयौ बिराद ल'लै बियो Help! ओइ मारै गावदों बेखौ गसंलाबायनानै गावदों जाखाबाय दरा खुलिबावबाय जोंख्लाबोजोब्बाय आं होनखादोंमोन बे गसंनांगौ होननानै आं आसै मोनबाय स्ट्रिमाव नायफिनबासो मिथिगोन आं बेखौ देन्जार गावहरदोंमोन आं स्टप आं बेखौ देन्जार गावहरदोंमोन र' स्ट्रिमखौ बोफिननां आंखौ मारै खेबसेनो आंनि हेल्थआ फुल कमप्लिटमोन आंनि हेल्थआ कमप्लिटमोन ओमफ्राय डाइरेक्ट आयौ गावबो नांजादों ओमफ्राय रिपिट बोना नायफिनदोंमोन आं जाखायो अके गेलेबावगोन ना लिंगा बिगुर मा रायलाया रोङा बारा सोर गेलेनो मा जाखोब्रा नाइस मोजां गेलेया मानो This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. लोगोखौ मानो गावखो आंजों दंमोन नै नों गावनाय एनिमिया मा नंगौमोन नामा जोंना मा नाममोन बेना गेमाव मा नाममोन अबे गावजाया बेलाय सोरबा जोंनि बिदि रेस्टुरेन्ट गेलेनोब्ला नाम्बाराव अके गाइस लक नोंसोरो टुर्नामेन्ट सोरबाफोर गेलेयोबा नैबे आं पिन खालामनाय नाम्बारावहाय कलल' खालाम दानो खालाम होमब्लानो गेलेनो मोनगोन स्ट्रिम जागोन बे खेलाया स्ट्रिमखौ निक'आ स्ट्रिम खालामगोन 9टानिफ्राय जागोन खेलाया आं जेराव पिन खालामदों बेवहाय नाम्बार होनाय दङ बे नाम्बारावल' कल खालामदो दानो खालामदो वाट्सएपआव मेसेज हरदो नङाब्ला साबोनै हरनि बनके मैं तो शमशाना छु साबा गावबोनो हालायबाय जाथ'लायबाय बारा गावलायनानै 6 जनसो 6 जन गावदों दालां 6 जन साबा बिदि गावबाय थानो हाबालाय मा नांबावगौ जिबनाव जेबो नाङा गावगोन थैगोन कितना स्क्वाड है भाई I got supplies. No gun. Mother India, Pakistan का हिंदुस्तान का अमेरिका बाल स्ले गया Enemies ahead. Watch out. Enemies ahead. गुली ठोट बाल शटगन जों होफैबाय स्टप गुलिथ' मोनदोंमोन M16 नि घन्टा गुलिखौबो गालांजोबबाय मा लांफाजोबबाय
सोरो Help! दङ Watch सासे out! र' Watch out! Watch out! Help! जाखा इंडिया का पाकिस्तान पाकिस्तान का हिंदुस्तान बाल न'आव हाबबाय थामोनबा Thank you. सिलाय मोनालाय सिलायबो मोना सिलाय मोना Awesome. Thank you. रेस दंबावो रेस लानो मोनसिगोन आहा Help! Mother India distabra malaria lingga बाल daily इसे सिरि सिरि थाबाय थाग्राखौ Thank you. malaria माइक बन्द खालामनानै सोरजों रायज्लायगासिनो दं बे ओके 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 नोंसोर गेलेनायखौ नायनोसै इमिनि गेलेनायखौ नायनोसै इमिनि गेलेनायखौ दिनै स्ट्रिम मोनसां जइन प्राइस बेसेबां जइन प्राइसआ 80 थाखा 80 थाखाजों देरहायोब्ला 700 थाखा फार्स्ट प्राइसआ सेकेन्ड प्राइसआ 400 थाखा थार्ड प्राइसआ 100 थाखा एन्ड फोर्थ प्राइसआबो 100 थाखा फोर्थ रैंकसिम आरोना पॉइंट सिस्टेमनिसो चिकेन डिनारनि नङा जायना पॉइन्टआ बांसिन बेनो देरहागोन पॉइंट सिस्टेमा मारै जायो होनोब्ला गुगोलाव दंखायो BGMI पॉइंट सिस्टेम होबानो मोनलाजोबगोन आरोना गोलाव गोलाव सार्ट मोनलाजोबगोन Get in the car. I need consumables. चलो इमी दिखा दो अपना हलवा I need तेरा consumables. वाला स्ट्रीम करेगा आज तेरा वाला एक्सपेक्टेड करके स्ट्रीम करेगा अपन नै आं एम्फौ दं नै I got supplies. नै आंना बिदिबाथाय गेलेनो रोंसिना आं बांसिन हारसिंसो जायो बिदिनो जाखायो बे दियाना फारसे फारसे थाबाथाय एसे जानो नागिरा खेलाया सानोना माइन्डआव फैबाय थायोना मारै जागोन होननानै आंनाथ' स्ट्रिम होबाथाय असाइस जाखायो खेलाया आंनाबो सानफ्लांबाय थायो मा होनो माबा गावनो हायाबा मानसिफ्रा मा सानगोन सोरबा कमेन्ट हरबाय नामा माबाय नामा बिदि दियाना बिदियाव थांलाजोबो कमेन्टआव माबा बुंबाय नामा गावलायसै दा बावनो दंबावना Watch out. चलो गाइस लोग कमेंट करो अभी मेरा कमेंट रिप्लाई देने का मूड पे है जोंना एसे टीम नांगोन टीम सेलेक्ट खालामनो आं ओंखायनो माला जागोन मेचआ माला जागोन माने दैलि जायो दैलि सानफ्रोमबो अनलि सानडेआव बन्द जायो जोंना 3 वीक जाबाय जों खेला होनाया 3 वीक कन्टिन्यू दैलि जागासिनो अनलि सानडेआव बन्द गोरों गोरों दंथारोलै टुर्नामेन्टआव डेन्जार डेन्जार दंजोबो नर्मेल क्लासिक प्लेयारफ्रा हेकारसो होनजोबो गोदान गोदान थांग्राफ्रा POV लाजोबनांगौ बयबो स्क्रिन रेकर्डिं खालामजोबनांगौ नङाबा नो मानि प्राइस दावखोनसैथ' Awesome. and minimum player level should be 45 level नि जानांगोन सासे प्लेयारनि लेभेला
खम लेभेलनि प्लेयार्सफोरखौ लायोबा माने हेकार फैनायनि चान्स थायो नालाय बेखायनो खम लेभेलखौ लाया आरोना ओमफ्राय पिओबि मास्ट टीम नकारसा खामाय 5-6,000 जालांबायनो जोंनि टुर्नामेन्टनिफ्राय देरहाबाय थायो बिसोरनो बालफोरा दायोहाय बिसोरखौनो ओंखारनानै गावहैनांगौ बिसिनि ड्रप लकेसन गाटका नङाबा हस्पिटाल सानैबाबो जाना फैनांगौ बिसोरखौ ड्रप क्लास खालामनानै क्या बोलते हैं लिंगा Okay. टीम नकारसखौ गावहैनांगौ दायो Help! नै जाम्बाया सोरजों गावजाखो नै हनै दंहैखायो ओरै खाबार ला हाला नुखाबाय आंखौ सादाफ्रा गाज्रि बेंखादोंलै जारलासो गावनो बेसेबां जोदोंनो खम खस्थ' आयै माबायदि गावखौलै बे बिमाबो खोख्लैनाया दासिमबो थयलाला थयलाय नोङो सयथिबो मा रोखोम गावा बे होहैलै बाल थांनानै मोखाङावनो हासुलाहै नै जाम्बाखौ ओइ हिल लाबोबाय थयलाय नोङो आयै सयथिबिखौ खोख्लैनो हायासै फैसिगोन एबार नों बाहेरायाव दङ ओके बल्डारा नेगासिनो दं बड' गभमेन्टआ दे र' आं सासे लोगोखौ लेंहरनोसै र' दै दाथ' आ जाओ रे जल्दी बोल्डर नहीं तो हम स्टार्ट देंगे रे बाबा आ जाओ रे फार्स्ट सेकेन्डआव एग्जिट जायाबा आं स्टार्ट होनोसै स्ट्रिम नायगासिनो दं मानसिफोरा 5 फैबाय नामा 4 3 2v2 गावलायदोंदां 4 5 2v2 गावलायदों लिबिक गेलेया नामा नोंलाय लिबिक गेलेया एरें ओइ फैबाय र' ओमफ्राय मानो सोरजों गावलायदों बे र' एक सेकेन्ड दे थाथ' एनि बारसिंसो दं आसोला
माथो इउनिभार्सबो दङ ओमफ्राय आया अफलाइन बाला कि बयो हो दाजुलाय चिकेनखौनो मोना माथो मोनालै र' रिप्ले खालामसैलाय एबार दहाय नायनाय जायाखैमोन स्कट नामा स्कटनि ब्र नर्थ इस्ट इन्डिया आं गेलेगौमोन दा आं हारसिंसो टिम बुथुमदो दे टिम बुथुमनानै आं पिन खालामनाय नाम्बार होनायावहाय बेयाव कलल' खालाम नैबे बे बड' गब्लिनानो बेखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंनि लाइभ होआ नामा दाहायनिखौ आं लाइभ होनाय नङा माबा होगोन मा होनो निक' होगोन निक' टुर्नामेन्टनि खेलाखौ बयबो नायबानो जाबाय बरिया इन्टारेस्टिं होखागोन This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. नायथ'वाखै आं रिप्ले खालामदो ब्र टुर्नामेन्टखौ ओमफ्राय साब्रै फैखानांगौ नामा साब्रै फैनांगौ मिनिमाम सानै सासेल'बा किक खालामनाय जागोन सानै नांथारगोन लिंगा नरिपुरा लिंगामा लिंगाया मा रायलाया बाला बुंनाय जागोन फंबाय सिदा खोथा खोन्थाखानाय जाबाय दा थैबाद जायोमोन जाना रायलायबा Keep quiet. Say. निरिपुरा एनिभार्सा अबेनिफ्राय फैखो बाला मोजांखौनो रायलायाखै माबा इयारफनबो गैया माबो गैया आजारलायदोंमोन गेलेथ'लालैसो होनदोंमोन भुटानावसो दंदां दाबो भुटानावनो दं खोमा माबायावसो दंहैयोमोन गेलेफुगासिनो चलो नङा माबानो भटार आइडि गैयिनि हाबनो मोनाखै नै बावदोंसो नोमफा जामाफ्रा माबा जादों मा होनो भटार आइडि माबा जादों जालिसोनो माने जालि माने कपि आरो अरिजिनेल नङा जादों थैबायना Follow me. This squad all dead guys man. Squad all dead. All dead. Ni मोनसे दंबावो आंथिं. र hold. हायाबा गथ'ना आं गावगोन टेनसन लानाङा. Thank you. Mother India Pakistan का हिंदुस्तान. ओइ बावबो दं shit बेयावबो दङ र हरै साइडआव दं नोंनि साइडआव दं आं साइडआव बावनो दं सिङाव दं बे नङा गब्लिन सिङाव दं गोजौआव दं नामा गोजौआव नै गोजौआव दं गोजौआव थांदों नों बोरै बासायनोब्रा सिमानो जोंना Impressive. खारबाय बिसिनि टिममेटआबो होनबालाय रिकल होनो ना मा होनो सोरां हेकार टिमजों मावगासिनो जोंखौ हेकारल' होनजोबो ब्रा एमि हेकार होनो एनिमि एमइउ बनता है भोसरी के कम करेगा लाड़ा बात तेरी माँ का रिकल थांसै रिकल चलो सोलेन माबायाव टुर्नामेन्ट गेलेबा नोंसोरो हेकारल' होनजायो बालसो जिबायदि मानसि दङ गेलेग्राफ्राबो एखमबा स्मकआवबो गावलायलाङो स्मकखौ बादो वालजोंनो गावहरो जोंना इउनिभार्सआ गलासो बेथ' बालसो प्रेडिक्शनानो डेन्जार होनजाखागोनानो स्नाइपार रिकल जाबाय नामा बिसोरो जासिगोन
किलखौनो मोनला गाब्ला जोबगोनसो आं दा दंबावो दे अबेबा गोजौआव दंबावोदां बिसिनि टिममेट आं थैबाय आइयो बे Watch out! बेयाव दङमोन एनिमिया खारख'नो हायासै आं नुहुरो सोरबा दाल' र' गब्लेन जाहैनोथा फैलाय दावखोबाय आं ल' मोनबाय नुहुराखैलै बल्दार अबेथिंथाय Enemies नैबाव ahead! नैबे खिथाव दं नैबे खिथाव नैबाव नै Enemies ahead! we are cover firing दावखोनोबो हालालै Follow me. खबर हरबाय था cover होदों नुवाखैलै बाल दं खारसिगोन बे बावनो दं पाक्का फुटस्टेप्स मोनबाय आं न'आव नामा ना हाजोआव पोजिसन Enemies ahead! राइटजों गिदिंबाय थैबायना ओरै Enemies ahead! जायनिफ्राय गावदोंमोन दे सोरबा Awesome. Thank you. नोमफा नक जानायखायसो नुवाखै मा खोमसि जाबाय थानो बेखौनो ब्राइटनेस बारायलाबायनानै मोदान दलाजोब्बायसो जोंना ओमफ्राय ब्राइटनेसआ होबाबो जाया ओरैजाय गावदोंमोनलै सोरबा दहाय माबा फैदोंमोन आं नुवासै साबानो मे आइडि हरदो आदा खालि आइडिल' बियोलै गावस्रा जा बुरजा आइडि बियो ओमफ्राय ओरैबादि माबा अन जास्लाबबानो अबेथिं नोंजों आयु इन्टारनेसनेलावसो दंहैबाला Impressive. आयु नङाबा Impressive. सिजोब्बाय नामा Impressive. गैला दा गैथ'ला I got बेलेग रिकल होबाय supplies. खोमा बे रिकल होनाय बायदि मोनदां Impressive. रिकल जाहोनांगौमोन रिकल जानानै थांबाय बिसोरो माबा मिथिनानै गावलायगासिनो दं Impressive. बेखौ बम होलाय खनसे Keep quiet. जालायगासिनो दं मारै लिंगाखौ बुंहरदो होनो होननाया Keep quiet. गलायनोबा नै नोगोद बायनानै मिथिनांगौ गलायनो गारि खिथुजों गारि आखिबाय दे होनजा बिराद दिनै दंनो सोरां नै दाना ओरैथिं जाबावबाय Watch out. सेस नोंसोरजों थांनांगौ नामा Awesome. ओइ नोंसोरजों थांनांगौ नामा इन्डिया नाङा र' गाहायनिफ्राय फैगौ दे एक्चुअली आं बायो बेयाव गावलायनो बाल मिथिथानाव मुलिहोरलै मोनसे ओइ बिफां दं लबे बेयाल' नोगोद लस ल'लै र' आं हिल खालाम दे जाजोब्बाय Awesome. एसेल' मोनबाय आं फैबाय Impressive. Awesome. Impressive. Çünkü onu enemy.
recall. Wele recall coba. Ma gila siap. Yes. One is pila baik. Good. Bro mana? Jangan malu boy ini dong. Recall nak pergi tu deh. Ayo. Reflex dia, reflex. Impressive. Zero is feel. Gila. Impressive. Guys. Waduh lah memang. Impressive. Itulah. 사실 몰래 사실 의니. गावस्राल' गावलायगासिनो आंजों फैया रावबो नों हाबो दंहैयो एफा गोजान Listenaव होलायगासिनो स्ला नै फैदो आंजों फैदो Pulang lingga ओइ लाला थाखुनानै गावहरखादों Coba Swrang गावलायबाय थादो जों रिकल होगोन टेनसन गैया Impressive. बे सिगाङाव Enemies दं हायबा ahead. बे हाजोआव नायलाय बे हाजोआव Impressive. हाजोआव नायलाय Laks Terus mau ओइ लाला हिल गैयालै आंना सेसां जै रासोबाय गैला सानै रासोखागोन आंखौ होबाथाय Turun begini Terus mari Malah punya burau serong. Kenceng bunuh kali ya. Impressive. Oh, jelas deh. Ini. wah ini Help. Kembali. ओंखाररोआखै गारिनिफ्राय आं Garing kono hono bal. Fudu. पानी सासे होबाय फै सोरां स्टुडेन्ट फैलाय Thank you. सोरां फै Enemies बेजों फै ahead. सोरां फै बेजों फै नों सिदा फैदा Enemies ahead. So one is feeling bakay lalo. Impressive. आदमबावो Impressive. Watch out. दंबावो बै न' गिदिराव दंबावो सासे नैबे आंथिं दं Impressive. Gila sasil kilang na. Impressive. Gila le. Impressive. गारि लाना खारबाय हनै आयौ बाल Kan jundang lah deh. किल मोनासैलै आं नैबेनिखौ इमान Impressive. Udah. गावदों मिथिला दे Betul. बबेनिफ्राय गावदों No. Si orang asal Enemies ahead. Betul ni kok. No. गावदों No. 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 बे न'आवनो दं बेखौथ' No. Fall back. Fall back. Fall back. Fall back. Fall back. Get to the safe zone. Asep Get to the safe zone. Asep Awesome. Get to the safe zone. Asep Get to the safe zone. no Get to the safe zone. never Get to the safe zone. Stu. Kolam senang. Get to the safe zone.
Get to the safe zone! आयो खोमायाव नांबायलै जों गोलैहरबाय एवराया Okay. लस सोरां 12 जन सामना जागोन किल'ले सोरां खावनानै बिगुर इमान मोजां गावबाय थाखानायखौ गावजाब फैलाबाय स्टेव गुबलिनि 11 किल' सिलायाव हरदों ओमफ्राय जोंथ' थांखायामोन नङाबा किल मोनजागौमोन नों हारसिं हा आं बिसोरजों जमलायलायगासिनोखामोन आच्छा जननि बाहेरायाव फाइट जागौमोन नोंसोर बोरोरा थाब फैदो बेयाव जाम्बा क्लसआव गावनो फैबावो बेयावनो दंमोन स्टेवा बारदावलायनाय ओके चिकेन डिनार फाइनालि होननायसो Victory belongs to us. फ्रि फायार गेलेनो रोङालै किलानो साथामल' मोजां खोनादों बल्डार बिगुर लिंगानिखौ नाय लिंगानिखौ सोरबा नायलाय नायला औ जों नुब्राफ्रालाय बिदिखौ नायनानै मा मोनबावनो गिदिर मुद्दे लेटेस्ट बड' इनफो हट थाब रेडि होलै टाइम गैया दा 4 घन्टा जालाबायगोन लिंगा माथो थेंक इउ ब्र थेंक इउ लेटेस्ट बड' इनफो अनसुमा हाय आइडि हरदो दा सोर गेलेदों आदा बड' गब्लिन लिंगा एन्ड एमि बन्ताय This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. देब्रा लाइक गावस्लाबायना होदो स्ट्रिमखौ I won my last match. साइलेन्ट मोनलायखाबाय I माथो won my last match. खयथा जाखो बल्डार टिमा 25टा जानोसै दा Impressive. 16 जाबाय खोमा Impressive. फैबावगोन सोरबा दा बेलासियावसो सोलाबोलै माला डिउटि माबा थांला जों लिंगाना खयथा जाखो लिंगाया आंनाव मोननै हरदों गावनि आंनाव मोननैसो दंदां बिसोरो हाइपारवजिम फैगोन ना बिसोरो नुथाखैथ' बिसोरथ' गेलेखायो पार्मानेन्टलि गथ' हेलालाय एमवे बन्दायलाय Okay. बिसोरना बे बिगुर लिंगाया मा लायराया बेलेगावसो लाबायनो आच्छा Okay. ओंखारदो आया बे ओंखारबानो जायोमोन ना गुरुना संनो I'm really sorry. लेट जाबायलै मा माथो सरि नोङो सहैबाय एनिमे सहैजोब्बाय बेलेगाव लादो खाथियाव लालाबाय नै न'फ्राव I'm watch out. लावहैजोबसै ए बावैनि सनामनिजों रायलायदों दा बे सुवादा No. सनामनि I got बेयावनो सनाम मोनो supplies. फाग्लासो बिना फ्रियावनो I'm सनाम really sorry. No. गन मोनदों ना मोनाखै रायजोफोर I got supplies. बेखौ गुन मोनैनि खुनु खोथायानो गैया I'll look for a vehicle. Follow me. You guys go ahead. Follow me. I need Follow level me. 1 best ओइ आं आनलाकिथार माथो गान गैया हरदों मोनसे I need a weapon. गान गैया बोरै गान गैलै जोंखौ M24 दङ मोनसेबो गैया M24 नांगौ Follow me. UMP मोनलाय 25 ल' गोलैयानो खिथाव थानांसिगोन आं बेस्ट गैया आंनाव Help. नैलाय पाला जिगुरा नोंगिसर Please recall me. हलाय दंबा मा जिराद UMP UMP गैया 9mm दं नै हर गानखौनो हर मोनसे स्नाइपारसो M2 थोस
वान इस थाबाय आं गैला बाल नि मालाया जाबाय Impressive. ओइ बाला बेबो इउनिभार्स जाबाय Impressive. बटसोलै जाम्बा मा इउनिभार्सनि बोजोरदों नामा नोंनाव Impressive. एम्फरानो गंनै नै बाल कारेन्ट थांना होबाय डाटा अन खालामदो वाइफाइ बन्द खालामदो हान्ड्रेड पिंक आया इमिउए थैलांबाय बेसारा आयै आंनि थाखायनो थैलांबाय नोंनि सिगाङाव फैबाय इमिउए गावनाव एनिमि सासे दंमोन कारेन्ट थांना होदों एम' अबे गन थाथों साइन थादोंमोन आङो आरामनो नैथिं दं एमिउए मिथिला मावनांगौ फैगौ आयै बेजोंनो मारै गावजाखो आङो Don't give up. Your teammates can still recall you. नों बिदिनो बोरै गावजाखो बुस्थुआ नेटानो इन्टारनेसनेल जानानै दं डाइरेक्ट वाइफाइ बन्द जानानै बिदि जाबाथाय स्टुडेन्ट गावदो ओमफ्राय सोरबा आंखौ बाल बरियानो Impressive. Please recall me. कारेन्ट थांबाय सेस बरबाद लुट गया Got it. आमि जिन्दाबाद आं वाइफाइखौ इउपिएसआव सोनो बावदोंलै आया मबाइल डाटाजों मारै सोलिखो न'आवनो थाखानाय बे एखायनोथ' सोलिदों डाइरेक्ट स्टप जायो I'm recalling a teammate. ओमफ्राय ओंखायनोसो आंना पिंआ हाइ जादों Thanks. बेवहायबोखाय मा खालामनांगौ आं दा मा जादों पिं हाइ जादों मानिया मबाइल थानाया माने स्ट्रिमबो सोलिगासिनो दंना एखायनोथ' हाइ जादों Help. Impressive. Marked a location. Marked a location. Charge jab hai. खारनो फैनो Watch out. बाला बबासो सिथोबा हिन्जाव जानानै थैथों Keep quiet. न' दं Help. थांगासिनो Follow me. गावसिनि थैनो नोमहा एन्जर गासिबो बासिबायलै बे बरिया Watch out. Impressive. Oh, एम एसिस्ट अफ आंना बाल Impressive. आंनाबो अफाना इसमें क्या डील है सातनिखौ नाङा ना बाल Watch out. मारै सोलिखोथाय आंना माबाया स्ट्रिमा Impressive. Watch out. Impressive. जाखाबावबाय सिथोबा मार्क्स Enemies ahead. Impressive. Impressive. Help. आयै ल'लायबाय बिरादनो Impressive. दङ सानै दंलै साथामानो जाबावगासिनो साथाममोन Impressive. जाबाव होबाय बे सिङाव
hit. Wah. Impressive. Wah. Awesome. Wah. Nó sẽ là boleh. One beat. Awesome. Wow. Impressive. Swrang. Ini shop video Swrang. Oi, Pak. Group ini belum semua. Impressive. बेनो गोजौ दं बे औवा Nice shop video Swrang naikku bal. Swrang nih sandang. Swrang. Swrang. Please recall me. Impressive. मोर गाखै बहालाय दहायनि एनिमियाव थांजोबखो ना थैजोबबाय थैजोबबाय थ' दंमोनथ' सासे फुट स्टेप खोनादोंमोन No. ओमफ्राय आं मा खालामनांगौ सासेल'सै रिकल जागोन आं जायोब्रा No. मिथिगोन लागोन सानजों जाम्बा थैनोसै नामा बिसोरलाय मा सासेला बुबासो खारा बिलाय बासाला बिबा दा बासाय थैलाय गोदाथै मा टेनसन ओइ नों थांदो रायलायदो हिनजावजों Keep quiet. र' हिनजावलायनो एनिमि नुबा गावलायनानै थैनोसै बालिग जाजोबबाय होनो सोरांना माबा पिंहाय आंना माइक जायाखै 677 आलु जेनेबा माइक जायाबा बियो बाहाय मिथिबाय Awesome. एलबम बख'नानै रायलायनो हायो 677 I'm recalling a teammate. Thanks. स्ट्रिमखौ बन्द खालामनांसिगोन हट स्प्रिंआव खनसलै हिजाबा कारेन्ट फैबाय नै कारेन्ट ओम जातुर मन्तर वाइफाइ कानेक्ट होनोसै डाइरेक्ट मा जायो नायनोसै डाइरेक्ट वाइफाइ कानेक्ट होबाय होनायाथ' बन्द जायो ना मायो नायनोसै बबाव थांखो नोङो मानसिया हट स्प्रिंआव एनिमि दं आं एनिमिजों सौग्रावनोसैलै डाइरेक्ट फैदो बार दासो 48 डेमेज दाबो इउपिएसआव होआसैलाय दा खारेन्ट थांबानो डाइरेक्ट बन्द फैबाय No. बोरै जाखो जोंना गामसाया Impressive. सासे एक्सटेन्ड आं मा होनदों औ गामसानिफ्राय फैसा मोननांगौमोन जा गामसाखौ बिसि दंना जों मैया ओमफ्राय बोरै जाखो मोनसेया come to me enemy is here गामसाया पुर जिलांबाय इंलिस नामा shit oh my god how I am basaybuying Awesome. No. सानै दं come to me boulder आंनि बाहेरायाव हारसिं न'आवसो मा खालाय स्मक होजोबबाय Watch out. बेखायनो होनदों coba स्मक जासिलाजोबाव नै बिसोरनो होजोबदों ओइ मादार इन्डिया Impressive. आयौ थैबावसै खनसे नांबावनांगौमोन नै सानैबो बावनो दं सेस जेरै दं साथाम Watch out. एक्जेक्ट जा थाबनो मादार इन्डिया पाकिस्तान का हिंदुस्तान आया
Impressive. राइटआव सासे राइटआव एमा राइटआव नारा गुवाहाटियाव साहाबैदों मिथिबायना Impressive. गुवाहाटियाव साहाबैदोंलै सोरलागासिनो राइटआव खारबाय सासे उलार बेवहाय Marked a location. एसे आरो जोंनाव फैजोबबाय Impressive. बे जननो थैनाय नङाथ' थैबाय थैबाय जोंनाव थैयाखैथ' माने आंनावसो ग्लिच जागासिनो थैबाय नामा जनजों थैबायलै गोथां गबाय स्टेट बाला Not a आं खोन्था problem. होनांगासिनो बाल थैबाय होननानै ए Awesome. एमियानो होनगासिनो ओमफ्राय Thanks. फैयाखैदां होनलागासिनो ओमफ्राय खोनानानै ओमफ्राय उनाव इमो गैलाथ' 5 नि गब्लेना किला खयथा माथो 1 ल' देखायगासिनो रजन माथो सासे ल'खायानो गावनो मोनखायाखै आङो इमोलाय नोंबो मोनखायाखै किल No. नों दासो नक खालामाखैमोन बाहेरानि एनिमिखौ सासे मोनाखै किल मोनाखै जाहरदों बेलेगा इमो नांगौमोनलै बुला गोथांखौ नाय मोजां जायखि गोथांखौ ओरै खनानिफ्राय हुदलुन लांजोबसैथ' आरामनो स्टिकनि दं आरो एनिमिलाय थाखागोन इमोलाय माने उनाव नोंलाय 5 नि जामानै दं Impressive. सेसलै उनाव गावखौ बे Impressive. Watch impressive. आयौ जेरै बुंजोबो Watch out. Impressive. बासायनो हाया नैबा होगोन नैबाव फैबा गैला होथैबावबाय Impressive. मोनथाम सिट एक्सटेन्डेड मेक गावग्रो नोङो मा बेंजोब्बाय Marked a location. नै बोरै बिथिंखौ थांबाय Marked a location. थिंजाय आया ओइदों थैबाय मोनसे फैबाथाय खुलिलाय बेखौ खरला Okay. डाइरेक्ट Marked न' a सिङाव थाब हाब location. डाइरेक्ट न' हाब Thank you. बर' रायराव गावगोन आं बेखौ आंनो गावगोन बेखौ Awesome. Thanks. Impressive. खिथुनिफ्राय गावाबाखि नोंसो हायो Impressive. खिथुआव दङ नै Watch out. दंखायोना खिथु सासे Impressive. सासे बिलाइसो बबे बा Impressive. आलदा स्कट बासायनो हाया वाल बारबो हायो बिन्दास Impressive. नायथारनाय खिथुनिखौ जिगुथो जाबाय नोंनो आंनि इसोर नोंनो आंनि फैबाय हेलौ स्टप फात्ताबो गैयाबानो सोराङा माला मुलि गारनायखौ दङ बासायनोसै आंना बिदिनो बासायनो माथाय बासायनो उन्दुबा बासायगौमोन नों उन्दुबा आं सेलफिस उन्दुलाय नङा सिखारलाय खालामा बासायो मिस्टेक हो गेरे बाबा आं गावजोबनो हागौमोन नोंनि थाखाय थैलायबायना आं हागौमोनदां बाल आं प्रफेसनेल ना आं हायो अके गाइसमोन निमाहा बिनाय थाबाय कमेन्ट फरायनाय जायाखै कमेन्टआथ' गोबां फैनानै दं नै एमइउए बान्टाय लाइट खयथायाव खेलाया 9टा 10टालै पस्टार दङ माबायावहाय फेसबुकआवहाय थांबानो नुगोन आंनियावहाय आंनि फेसबुक इन्सटाग्राम बेवहाय नुहैगोन लोगोसे आं दाखाल खुसियावनो गेलेनाया जालायखायाखै आंना This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. I got 5 eliminations play just in now. moderation. Take frequent breaks and play 핑아 먼저 잡힌 responsibly. 바이다 타이온 YT No. पोर्टला डिस्टर्ब जायो नामा
डिस्टार्बथ' जाया माने I गावलायफुनाय made the समावसो top नायस्लाबनो 3 हाया just now. जाया स्ट्रिमा लेग जाबायलै गेदेर लेगाथ' जागाबायना नोंथां मालाबा गेलेनो मोनबावगोन दा मोजां जागोन दे मालाबा गेलेगोन चिटिं गेलेनोसै लिंहरदो मालाबा होनसैलाय जौवेन 4v4 मोनगोन नामा दा नोंसोरजों मा होनदोंथाय जयेन मोनगोन नामा मोनोल' होनोलै नङालै गेलेफानोसो होनदों ए स्क्वाडआ फुल दङना जोंना ओमफ्राय लोगोफोर दङ ओंखायनो गेलेफानो टाइमानो मिलाया दाबो बाहेरायाव सानै साथाम नेनानै दङ दे इनभाइट हरब्रा Impressive. मा जाखो बे मिथिथाम दे मोजां गेलेदो एबार गोसो होदो दा थैनाङालै रावबो थैया Okay. स्क्वाड दङ No. ओइ बन्द खालामदो बाल न' नाना Enemy dong. Enemy dong deh. Oh, di first. Help. आं दाथै होनबाय Pada जेबो नङा गावलाय टेनसन सानै दं बाल नै आं बै मानसि हाराखौल' नंदोंमोन Don't give up. Your teammates can still recall you. उनाय होजाहरबाय हेब्रे देब्रेबाथाय जायालै खेलायानो बां जै हेब्रेबा देब्रेबाथाय नुसाफ्रावसो होसिनो साला मोनसे जायगा दुनियानि नायनो हाथारा आं बे जायगायाव डाइटिं खारनायाव दे लास्ट खनसे गेलेनोसैलै गोसो गोथारै रुम होनोसै होनदोंलै रुम राकेश ब्रह्म दे रुम गावलायनोसैलाय साब्रै लोगो लादोलाय आं आइडि पासवर्ड हरनोसै नुब्राफोरजों गावलायनोबा This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. जि हरनो नोंखौ आयौ टिडिएम चेलेन्ज लायैनो बेदर मोनजालागासिनो दंब्रा जोङो बाल मैयानिया फैसा बाखिया बिहरनांगौ टिम गामसानाव 400 थाखा मोनबावनांगौ बाल आयौ आहा फैसा थांदेरला जोबदों मैया Okay. ओरैनोबा ओंखाम जानो फैसायानो गैया जोंहा टिडिएम गावलायनानैसो फैसा खामायगासिनो दं नुब्रा चेलेन्ज लाहरो थैलाबायनो ओमफ्राय जाम्बानो पावर प्लेन चलो गावलायनोसैलै बसरिका चिकेन लादो आदामोन एबार लास्ट गेम एबार चिकेन लागोन नायनोसै साला दा थैलै बल्डार फार्स्ट सोरबा सासे थैग्रोबानो माबा मोनसे जायो मा होनो डिमोटिभेट जायो आंथ' गासिबो थिगबानो आंथ' थैखाया डाइरेक्ट थैयो ओमफ्राय आउट अफ पाकिस्तानावसो दंफैयो फाग्ला नै बे गब्लिना होलांलायबाय सिगाङाव आं होलाङाखै आंजोंसो फैदों बेलायथो ओमफ्राय नै एबार सोराङाबो जिसिगोन
खिथाव दं जोंनियावसो फैबावबाय नै नेबाय खिथाव Enemies ahead! आयौ Follow me. हेलमेटबो गैया बेसबो गैया जिबाय Don't give बे up. बिराद डेमेज दै Your बिराद teammates can डेमेज का still recall you. फै Okay. हेलमेट गैयामोनलै आंनाव हेलमेट बेस गैयामोन औ हेलमेट दंमोन खोमा मिथिला हेलमेट दंमोन दां Follow me. बिराद ल' बियो जिखुनु मावनो दं थांनानै बेथ' फिनिश जाबायलै हायोबा दे रुम गेलेनोबा जागोन दे नेक्स्टआव सासे थैलानो आन्दायो एसेबाबो माबा मोनसे बोरैबा मोनो आरोना गोसोखौ स्ट्रं फिला गोमायो स्ट्रं फिला गोमाबाथाय बुस्थुआ एसे बोरैबा जानो आरो बारजों मोनहरबायलै हा जोंनावले जाखबसिगोन ओहो न'कार्स गैया दिनै बावदों बारजों सोर बारजित टिम बर' होमबालाय बिसिनो देरहाखासिनलाय बाल बिसोरनि ड्रप क्लासाव फायले गावलायनांगौ बरबाद खालामनांगौ बिसोरखौ नांगौबा जों थैजोबगोन बिसोरखौबो I'm बुथारगोन recalling a सानैबाबो teammate. क्या बोलते जोंथ' I'm recalling a भाइराससो teammate. ना बेवहाय जोंथ' देरहानो होननानै गेलेखाया जोंनि भाइराससो लबियावहाय नामा? भाइराससो जाय माने एसे उसुबिदा बिसोरखौल' माबा खालामनो थांखायो जों डिस्ट्राव खालामनो थाङो नामा मा जालाबायखोब्रा मा बड' गब्लेनो हरखाबायमोन बिसोर गेलेला प्लेयार लिस्ट मा होनो जाखो सोर समफोराव गाज्रि गासिबो ओइ आं सोरखौ नुगौ लिंगाखौसो नुबाय आङो बाल बोरै जाखो हा Impressive. अफलाइन मोनना जाबाय आं Impressive. मा बेखायनो आया Impressive. आया लिंगाजोंसो हाबबाय आङो Impressive. मारै जाखो नोंना गिल जाला होमबा मानो? नालाय Impressive. बडिया Impressive. आदला बदला जाबाय नामा नोंसिना मारै जाखो जाला जानाय नंलादां र' बडिया रिभाइभ होलाय रिस्टार्ट होबा जानो हागौ रिस्टार्ट I need a weapon. मारै जाखो बिदि ग्लिच जा होमबालाय जाबाय ना जायासै गब्लिना अफलाइन रिस्टार्ट होयो रिस्टार्ट लुचियो No. Ini naman Swrang na nunga. जाफिनबाय बल्डार जाबाय औ जाबाय लिंगाजोंसो बाजाबलाबायनानै दङमोन मारै बाजाबा माने बेखौ स्पेक्ट खालामनायमोन ना दहाय ओमफ्राय अफलाइन थांदों ना मानसिया बिदिनो अफलाइन माने आं हाइड खालामदोंमोन माबा मा होनो सोरनिबा टिमाव गेलेनोसैलायनो बाल पेमेन्ट खालामखाबाय जोंना बिसोर गेलेलानो ओमफ्राय बिसोरनि टिमाव बिसोर गेलेसिगोन जाहैदों सोर टिम खर' गाज्रिनो खर' गाज्रिया सोरनि टिमाव गेलेगोन फरायजोबाखै आं र' मोजाङै नामफ्रानो गला लाना फैबाल खर' गाज्रि नामा जम राजानि हनै मेसेज हरदो लिंगाया लेडिसना बे गोरलै गथ'ना दाबो देरथ'वाखै फाग्ला दासो 17 बोसोर देरबावनांगौ दं नुवाखै नुवासैथ' आं देरबावनांगौ होनदां दासो 17 बोसोर उन्दैसिना Let's go. बावनाय गब्लिन गे
जालिलै बेवहाय एनिमि दं नामाब्रा माथो गारि सौलायलायनाय दं Ayo balik pukul dong kayak. Bang soalnya kira. ओइ Halo. Mabe. बे बयनि थांनांगौलै Ma. Mana? ए जाबाय Itu yang kurang dan रिकल्टिंथ' sim lagawniयाव गेलेसिनो so. ओरै ग्रनासथिं सदो सालायलाय किल खालामनो लिंगा नै नै स' Song dong. Cuma ni camp खालामबाय. बानो गोजौआवसो दां गोजौआव हाजो गोजौआव Oh, बिदिबायदि मोनदों बाल गोजौआव आरो जा गाज्रि जायोलै. गोजौआव हासो सोलायथो गोजौ मार. कार लाना थांनांगौ कार लांनानै दोरोनांगौमोन गारिजों सानाव लिंगा बावनो था लेफ्टजों थ'लै हरैजों थांबा माबागोन एनिमिखौगोन लेफ्टजों थ' लिंगा बावनो था बारजुमबावबाय रिकल सेन्टाराव बोरै नुहुरोब्रा जोबसैथो नैबे अन्थायाव दं नै Enemies ahead. बे अन्थायाव दं आरो रिकल जागासिनो दं रिकल जाबावो मिस्टानाव बे अन्थायाव दं ओरै फैलायबाय सोबानोलाय ओरै थाखुमाबाय आं जा मोजाङै हनै स्क्वाड नोंसोर गावसोर खिथुनिफ्राय नोंसोरखौ Thank you. नुहुरो रिकलनिफ्राय Watch out. मजा थाबावगोन थ' बिसिनि टिममेट थागोन बे दासो Watch out. ओरै साइडनिफ्राय फैनो हागौ नै फैबाय एमइउ बनता है गावजोब्बाय लगे गावनो मोनाखै आं जिर' किल बारजुमबावबाय Watch out. लिंगिया बाला बेखारा Impressive. आव नै खिथुआव नै आं खादोंना बिथिं दं होननानै Enemies ahead. गयगाला गावनो बोखालांनो बिसोरो प्लिज लिंगा दागावसै प्लिज लिंगा दागावसै ओइ बिगुर एबार हारसिं गेलेनोसैलां गेलेफाला बिसोरजों किलखौनो मोना Marked a location. हारसिं गेलेनोसै आं एबार Boulder, what happened to you? What is this by Boulder? मिथिनाव एनिमि दां फैदो स्कोप गैयालै आंनावबो ग्रजा लालायलायनानै दाबो ओरैनो दं आङो थै किलबो गैया 0 किल सिमबो गावबाय थादोंमोन दे
हाबदो जनाव हाबदो थाबनो बाकी बातें पीने बाद चलो चलो गोजौआव गाखोना Enemies दं ahead. बैयाव हरबाय tetap cek. जिर' Link malah mana pupra kau guys coba. हारसिं हारसिं गावहैयो बाल बेल' किल मोनो गैला ini bukan Enemies ahead. Kero jeng kau mana? Malah malah kau. Help! गोजौआव गाखोना दंजोबोलै बिसोरो गाज्रिथार गोजौ आयौ दं। एफा गोजान लिंजाया Follow me. आयौ जाबाय नोंखौ नों बासिला गोजौ सानै मोनसे मा मोजां मोनोथाय गाखो थानो जनबो फैबाय दाना ओमफ्राय किल बेटेल खामोन बे गारिखौ बावहरदो गारि नङा सेस आंनि गोजौआव सासे दं बे आंनि गोजौनिखौनो आङो सुबिदा मोनखादोंमोन उखुमावसो दंबावो आं न'आव सानदोंमोन थैबाय आया जनाव थैबाय जन आंबो हालालै जनाव खारदो हाला आंबो जनाव थैबाय बे उखुमनिया गाज्रि थांदोंलै नङाबा आं गारिखौ गावदा गद चलो कोई बात नहीं ग्लिच आया नेट प्रब्लेम जादोंमोनदां Room lah kau. रुम बानायबा मोनसेजोंसो फैनांगोन आं Kulit rusak. एमए होमबा गेलेथ'लान्दां ना दे आंना 2 घन्टा जाखाबाय आं बन्द खालामखानांसिगौ नङाबा दा मोनायाव गेलेनो हानाय नङा आंना ओके चलो बाय बाय दे आरो नङाबा रुम गेलेबा गेलेदो ओइ Ni suara mana bu? Ini lagi. आंना दहायनो 2 आवर जादों चले ही जाना टिं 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 Ini mas turun tuh. Di mana ini berskap? अफाथो Thank you dong. Gas mung juga. ला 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 Nih thank you kita dari sini. सुनो ना Sini harus सुनो ada. ना Thank you lagi. Bir lah, bir. सुनो ना da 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 सुनो लो ना Room lah kasih कॉकरोच भाई room. रूम खेल कर आ रहा हूँ एक बार कॉकरोच भाई हम भी खेलेगा ना room. ठीक है भाई ओके सुनो ना शुरू की लेकिन ना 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 Deh, बनाए दे. Link order mans पर. तेरी बीरी ट्री. क्या बनाएगा 4v4. राकेशा रुम गेलेनो होनदोंमोन स्ट्रिमनिया दिनैसो सोलो स्क्वाड होबाय आं बिसिबा गोबावनि उनावहाय वाव दिस इज कॉल्ड पिरो सो सोलो स्क्वाड माने स्क्वाडजों ब्रा खिन्थु 1v4 होबाय आरो दिनै गोबावनि उनाव I am going to come with another होमबाबो account. लास्टआव सुनो ना सुन लो ना da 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 सुन लो ना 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 da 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 हाय दै राकेश ब्र माबायोबा गावलायोबा सानजों 1v1 गावलायनोबा फै राकेश come to me सुनो ना
लाइव नायथोंसै मानसिफोरा क्या बोलते पब्लिक फैदो आजिखालि 1v1 ल' लेंहरो माथो हा सोरहा चेलेन्ज लाहरदोंमोन नालाय नैबे गब्लिन बे BDL सोरांखौ जोथाय बियो AFK थांला बे नै सोरथाय बाल जोलाय गुन्दाना लंथं लेवरा माने जोबा माथो गेलेनाय माथो गेलेयो रुम मिथिया दे बाननांगौ सोर नुदो दे गेलेगोन थुबिथनसै दे लिंगाया होननानै थांगाबावलै थांखोनाय लिंगाजों मानसिया सोरांजों अके एम्फर गावलायनाय नायदोलाय गासिमोन जोंनिनो टीम आरोना बे टीम BDL डेन्जार गोजाखा गासिबो हा This is Team BDL, guys. Log Anivars, Bodo Goblin, Linga, and me. So right now we are going to fight each other. This is a simulation with game set M4. in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Team match. Let's go. So नायलांबाय थादो गाइसमोन सोर देरहाय नायनोसै ना क्या बोलते र' आं फेनखौ लागायनानै कुलारखौ एक सेकेन्ड हा Okay, done. The blue team has scored for the first time. That's shut him. अयो यूनिवर्स चलो कौजाजन भाई कोई बात नहीं हम भी मारेंगे हम भी पहलेंगे ओइ आं लपिंआवहाय गावबायना ये आंहा किल मोनाखै र' आं सालु जानोसै एबार Cover me. भेरि ल' यूनिवर्सआ नुदों आंहा किल मोनाखै जिखुनु दुखु गोसोआव थै छाला Killing spree for the blue team. क्लोज फाइट लानो फैदोरा आंना लंआव जायालै एमएसि स्टकना बेबो ल'खा Cover me. वाह होद यूनिवर्सजों 1v1 नांफिनथारगोनलां 0 किल Reloading. खननै हेड नांबाय बेनाव नुदों सासे किल मोनला जोब्बाय फ्रियावनो
डेमेज होग्रा बेहा किल लाग्रा ओमफ्राय गावखो मा होनदों नों बिगुर आंनि किल लाजोबनानै जिर' किललै सयथि मारै जाखो जोंबाय सोरहा खिन्थु Cover me. Dead. Reloading. फै एबार बेटा Cover me. आयै साला सानै एसिस्ट होबाय No mercy. Half of the match is over, and the blue team is in the lead. The blue team is in the lead. Reloading. Kill. Cover me. नै बाल खालामदों आयौ थैबावासै Reloading. डेमेज युनिभार्सआथ' उरं Cover me. थै बाल सानै सानै गावो Reloading. Cover me. Reloading. Cover me. खारे हेडशट नांगौबाय हिल जाबाय खोमा Dead. Reloading. फै बलार अपेन गावलायनोबा फै नालाय उनथिं गावहरलायबाय बाल बिदिखौनो बायो आङो सासेखौ गावलायबा सासेजों गावफैजायो डेमेजखौ मालाय लिंगिया किल मोनहैलायबाय मोजाङैनो Expired. बरिया बरिया बिगुर 1v1 गेलेनो फैदो बाल Kill. Cover me.
फैलाय इउनिभार्स फैलाय नैलाय सानै दंखायो नै आयै ओरनाय जादों Great! You're about to Aye, win! ana hilgi kemale The bal. red team doesn't have a lot of time left. Cover me! फै खाथियाव फै फन फै नैलाय सासे जाफैलायबाय बाल ओरैनो फ्रि काकिल Aya, slide होलायबायलै हनै थै मानो slide होयोब्रा Cover me! Blue team victory! Impressive. भिडिअआ ग्लिच जाबाय अके र' आं स्लाइड होनायखौ दुखु मोनदों एबार गावनोसै आं एबार गावफिननोसै सरि दे गाइसमोन भिडिअआ थाबथाजोब्बाय नेटवर्कआ इसु जाबायदां आं गावलायगोन एबार